मा एसे आदुआ बेलाय सिख्ला सासे साइकेलाव फज'नानै जेबो रायलायनोबो रोङा जेबो सोङाबो आंखौ आदुआसो सानबायदांलै बे माबा मोनसे सोंनांसिगोन अख्रां नों बुंग्रोदो दे लामाया बेनोना लामाया औ बेजोंनो नों आंनाव बेखौल' सोंनो नागिरखादोंमोन आरो औ बेल' लामाया बेजोंनो ओरैथिं लादो थाब सौहैगोन हाग्रा बारबानो आं माखासे जाग्रा बेसाद लायनि नों बेयावनो थाथ' जागोन दे आंनि थफ्लायाव हरलाय मा जाखो जिबौ बहा बैलाय लान्जाया बैलाय आइ बोरो बहा थांखो अख्रां मानो बिफां सायाव गाखोलाबायखो एफा गिख' बेनो जाबाय गावखौनो गाव बोलो गोरा होननानै लाग्राया मानसिनि खोथाबा जुदालै हारा सिफायजोबनो हायो आं नाथाय बे हाग्रानि जिबजों खुनु बिसास गैया ओंखारबो आंबो दङ ना गाहायाव फै माबार नङाबा आंनि थफ्लायावसो हाबसिगोन र' फाग्लानि बिदि बुस्थुजों खेला गेलेजायो हगारथ'लै है शु है मासे अख्रा जिबौलै बे है जिबौ दन्दासो दां बिस गैखाया बे हमनानै गाहरदो गाहरदो जै आफा इसोर रायजोफोर जाथाया जानानै थांबाय दा जों जयैनो मोजाङैनो रायजोखौ जाफिननांसिगोन औ आफा हा आयै फिसा हाबाब आइ नों मोजाङै दंना फिसा आइ सना बेलाय सोर जाखो अख्रां बियो आंनि आइ आरो आफा खुलुमबाय आफा खैफोद समाव रैखा खालामग्राया बेनोमोन साबायखर फिसा साबायखर थाबाय फिसा नोंनि साहसनि खोथाखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय बे आंनि मावनो गोनां हाबाखामोन आदै नोंहा जेबो बेस्थ' गैयाब्ला आंनि न'आवनो फैनानै माबाफोर मावनानै जाफैदो आंहा नों बादि साहसगोरा सुबुंनि गोनांथि दं गोजोननाय थाबाय आदैनिसिम नाथाय आं नोंथांनि सुजुगखौ नाजावना लानो हानाय नङा आं जेसे हायो बर' हारिनि गंफ्रोमबो न'खरनि जौगानाय आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो सानो बेनिखायनो आं गावखौ दोंसे दुरुंजों खाबथाजानो बादों निमाहा थाबाय नांलाया फिसा नोंनि साननाया जोबोद गोथौ आरो गुवार नों बिदिनो दावगालांबाय था आंनि आशीर्बाद थाबाय फिसा जागोन दे बिदिब्ला बयबो थाथ'लायदो
थाथ'दो। दे दे बिदिब्ला थांलायदिनि रायजोफोर खुलुमबाय दे। बिदं मा सानबाय थाखो? आंनि गोसोआ मानोबा मानिनानै लानो हायाखै जोमैया जेनिनि फनखौ खावदों होननानै। जोमै खावनो मा होनखो आं बुजियासै। नों दाखालि केन्टिनाव जानाय जाथायनि बागै मिन्थिया नामा? ओहोथ' मा जाया आं ड्रामा फेस्टिभेलावसो बिजिमोन। जेनिया गावनि गोमानाय फनखौ जोमैनि बेगाव मोन्दों। बेनि उनाव जोबोद लाजि फोनांदों बेखौ। बेसोरि लाजिनानै कलेजखौनो गारनानै थांबाय। फन बेग बिदाव नै आंनाव मोनसे भिडिअ दं नायलाय। हाय गाइस आंनि मोनसे गोदान ब्लग। जोंहा दिनै कलेजाव ड्रामा फेस्टिभेल दङ। बे ड्रामा फेस्टिभेलाव आंबो बाहागो लागोन आरो गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगोन। आरो बे ड्रामा फेस्टिभेलनि मुङानो जाहैबाय हाजो गुदिनि हाजिरि। थ' गाइस जाय बिथांमोनहा नायफैनो गोसो दं नायफैलायदो। ड्रामाया जोबोरै मोजां जागोन लोगोफोर। आब' जोमैमोननि न'आ अबेथिंजाय? बैथिंजाय बैथिंजाय ना? बैथिं थांबानो मोनगोन। दे आब'। जोमै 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 मा जाखो बिरदाव नों बेवहाय? आं नोंखौ कलेजाव लांनो फैदों जोमै। आं थाङा नोंसिनि आइफन लाग्रा कलेजाव। नोंनि जेबो गोरोन्थि गैयामोन जोमै। जेनि मोना नोंखौ फान्दायदोंसो। बे बाथ्राखौ नों दाखालि मानोथो होनासै? दिनैसो मानो? मानोना सैथो बाथ्राखौ आंबो दिनैसो मिथिनो मोन्दों। आं थाङा। जोमै नों जुदि न'आव थाबाय थायोब्ला बयबो नोंखौसो गोरोन्थि सानगोन। आरो नोंना जेबो दाय गैया बिनि रोखा फोरमान दं आंनाव। प्लिज थौदो जोमै प्लिज। थांफादो आबै दाय गैयै बदनामखौलाय मानोथो लाबाय थानो। 1 2 3 Stop the music! Jenny! मा जाखो? नों मानो नंखाय दाय होनानै बेखौ बयनिबो सिगाङाव लाजि फोनाङा? मा नंखाय जाखो? बियो आंनि फनखौ खावनायखायसो होनदों आङो। लाजिया नोङो? नों गावनो बिनि बेगाव फनखौ दोनखुमानानै बिखौ फासायदों। नों मानो बिनि साइड लागासिनो? मा दं नोंहा बेजों? जेखौ सोंदों बेखौ होन। मानो दोनखोमायामोन? मा प्रुफ दं नोंनाव आं फासायदों होननानै? प्रुफ? बेट्रे! स' गाइस जाय बिथांमोनहा नायफैनो गोसो दं नायफैलायदो। ड्रामाया जोबोरै मोजां जागोन लोगोफोर। दा मा बुंनो नों? But why? नों बिनि सायाव मा जादु खालामदों हो? माहाजोन हौवाखाय बरायना लाथारबाय नामा नोङो? जेनि! आं नोंखौ आंनि लोगो सानो बेखायनोसो जेबो होनाखै। नङाबाथ'। नङाबा मा? बे दाख्लैसो लोगो मोननाय हिन्जावनि थाखाय बिदि बुंबाय नों आंखौ? गासिबो दायानो बिनिनो जोब। मा एथ' गोरों नों हौवा लफायनो हो?
ना नों बेनो माबाफोर जासिदों बाजारि दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बियो सासे ब्राइट स्टुडेन्ट आरो बिखौ मोजाङै फरायनो हो आइ नोंखौ खयबार होनबावनांगौ जाखो बे हाखौ हगारदो होननानै नों हाखौ हगारालासे आंखौसो उल्था आयेन बुजायबावबाय हा बे हायाव आंहा बेसेबांबा बुरजा गय गायनाय दं बेजोंनो न'खर संसार सोलियो आं बेखौ बोरै हगारनो नोंनो जोङो नगद 10,000 रां होगासिनो दं हा राङा लादो हाया हगारदो बोरबाक बेल' रांजों बोरै जानांगौ जाखो आदा बुजायग्रा मानसि नङालै बियो थिखोलाय आदा आंखौ जेबो दाखालाम आदा आंखौ जेबो दाखालामसै हा गाबोन खानस्रि उजिहैयोना खांखमा उजिहैयो उजिद्लाहैदो नोङो लरगलथ' दिनै नोंनि आलानायनि सम मिन्थिबाय आदा आंखौ जेबो दाखालामसै हाब बेलाय आला लायबाय आला लायबाय औ बस जे खामानिखौ होनदोंमोन जाबाय ना खायसे मानसिफ्रा मानिबाय बस खायसेया मानियाखै आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर बेरदाव गोख्रै फोजोब खामानिया नोंखौ मा खोनादों आं मथिलाल MLA नि फिसाजोखौ सोबादोंलाय नों बाबा बे आंनि पार्सनेल खोथा नोंनि पार्सनेल खोथाया आंनि पार्सनेल खामानियाव हेंथा होदों बेनि फिसाजो जेनिया नोंखौ मोजां मोनो बे सिख्लाया जुदि जोंनि न'नि बिहामजो जायोबा जोंहा बेसेबां पलिटिकेल एडभान्टेज दं बेखौ बुजि नों बे सिख्लाया जोंनि न'नि बिहामजो जाथारनांगौ आं लायाबालाय नों लागोन लायाखौ सोङाखै आं नोंखौ होनदोंसो आरो नों मिन्थिखायो आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया आयं बोरै दङ हाब माथो आयं लथ'फासोलाय मोजाङैनो दं गोबावथारसैमोन नुयिया औ बै खाथिनि न'आव आलासि जाफैनायखाय दसे हाबलांनो होनना फैदों आङो हा माथो गावनि गामियाव फैयाबालाय माथो फै हाबफै दासान्दि खामानियालाय बहाथो मुसुलपुरावनो दंथ'यो आयं हाब आयं मोजाङै दङ ना मोजाङैनो दंथ'यो आयं नोंसोरालाय जोंहाबो मोजाङै दङआनो नै आयं बेयाव जिरायफैदो नों दसे थाथ' दे आं दुगैनानै फैनि दे आयं दे जोमैयालाय दंना गैया जाखो आयं जोमैया न'आवनो दङ दासान्दि फरिखा जोबनानै न'आव थाफैनाया सप्तासे जाबाय अबाव फरायो दालाय बेलाय क'क्राझार कलेजाव फरायो जोमै आबै आदै फैदों औ दे जिउ गोलाव जाथों फिसा मोजाङैनो दंना आदै औ मोजाङैनो दंथ'यो रथ'दे आदै दे हेलौ बिरदाव जोमै औ माबा खोथामोन जों बैसागुआव मोनसे पिकनिक प्रग्राम लादोंमोन नों फैनो हागोन नामा आं नोंखौ फैजानो लुबैदोंमोन मानो माने बिनि फिननायखौ आं मेसेजाव हरगासिनो दे अब्लालाय आं दोनथ'नोसै दैया लोंदो आदै दे आयं नोंसोर सावरायलायथ'दो दे आं साहा फुदुंनानै लायनि जागोन दे आयं आदै आफाजों नोंजों जोबोद मोजां लोगोमोन ना औ आदै नों गाज्रि मोनाब्ला आफादाव हाबहैनायनि सल'खौ नों आंनो खिन्थानो हागोन नामा
बड'लेण्ड आन्दलन सोलिफुनाय सममोन। दावराव दावसिनि थाखायनो बर' सेंग्राफोरा न'आव थानो मोननाया जोबोर गोब्राब जाबायमोन। गथ'फा माबार फोमोनदोलै फाग्ला जानो लुगैनाया हामथारलां। मानसियानो अमा जायै जायै अमा बायदि जालांबाय आरो अमा जानो बिबावदों बे। नै नों मोनजागोन ना? फाग्ला फाग्ला होनोलै नोंबो। फाग्ला लिंसोर जानायावबा। Ada pulis gaari fैदों पुलिस। Nazani sir, Nazani sir, hap, ayu. Ha? Ugrubunti, kod lu guys ha? Salah, hai, salah harabi. Hai, hai, bal kanat, bal. Nih. आच्छा नोंसोर मानो बेबादि निसा बुस्थुखौ लाबाय थायोब्रा? बेजोंनो देहाया उनाव लोरबां जालाङो। नोंना जाबाय बन सिनै सिनै अन्थाइ देयै देयै देहा बानायनाय अन्थाइ देहा। जोंना जाबाय अमा देहा नङा होमबा बेलदां? ओरैनोबा खारै खारै आफादावदि साजुब्बायलै। एसेसो स्रोद बोना उन्दुआबा खि जाबावगोन। बेबायदि दावराव दावसियाव बोरै जाबावनांगौलै लथ'फा देग्लाय बैसागुआ? बैसागोआ न'खर न'खरल' जाजायालै बेलदां भाइ। देग्लायनि बैसागुखौ हाग्रा बंग्रायावनो जानोसैब्रा ना मा होनो? नोंसोर लोंबाय थाथ' दे। दे। लथ'फा लथ'फा ओइ लथ'फा उन्दुबाय नामा? माबि? नों लाइजाम लिरनो रोंगोन ना रोङा? लाइजाम? होद आं रोङालै आखरानो जालायलांला आंना। माथो गावखौनो 8 थाखोआव फरायदों होनना खोन्थायामोन नोंलाय? लाइजाम सोरनो लिरनांगौ? नांला दे आंनो लिरनोसै। नों खालि बे लाइजामखौल' हाथरखिनिसिम हैना फै कुसुगाव गामियाव। बाब बे एफा दावराव बोरै हैनांगौ आंलाय? नै जाम्बा बैसागुआव अमा मासे जाहोगोन आं गोसो बायदि जा। नों खालि बे लाइजामखौल' हाथरखिनिसिम हैना फै। हे नंमारगौ? नंगौब्रा। दे जागोन दे आं बे लाइजामखौ हैना फैगोन। थु मार थाबायदो फै दा नङाबा आर्मिफोरखौसो लोगो मोनलायगोन। औ भाइ नङाबा माथो। नै लावगानि फिसालाखौ मैया लांबायनो। औ थौ। मादै नोंसोर अख्रांमोननो ओंखाम हैनो नागिरदों ना? औ आदै सानासो बेसेबा गोजौ जालायलायबाय उखैनायासो हामला बे दा। मादै नै बेखौबो लांफादो ज' रानलायना जाथोंसै। दहाय फुङाव हमनाय न'नि फुख्रिनि नामोन। दे। मादै अनजिमाया अख्रांखौ फसायो खोमाहाय। गावसोर सानैजों फसायलायनानै लायोब्लाथ' आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। आंहाथ' बिहामजो मोननांगौल'। हिनजावसाखौ आङो बिराद अननो ओंखारोहाय बिमा बिफा गैया नालाय। मादै थाब बोलो होदो हाबा मोनजायाबो गोबावखाथारसै।
होमबा दिनै अमाजों मैथाजों जानोसै ना नानि गोथाव संखा दे संनानै दोनगोन आब' हाथरखि ओइ हाथरखि लाइजाम नानि नों एसे लायदेरबावदो मैथाखौ खानानै थोनाय नङा बे जागोन दे आब' लथ'फा नों बेयाव औ नैबे लाइजामखौ अख्राङा हरदों मा लाइजाम मिथिया आं मिथियालै नों लाखिदोल' हाथरखि आंलाय होफैग्राल'सो न' साला गामसो थालांबावबाय है जाम्बा लाइजामखौ कि सोरबा बिदि लिरो हाथरखि सिगाङावनो निमाहा बिनाय थाबाय मानोना आं हरनाय लाइजामा गोबां बानामनि गोरोन्थि थानो हागौ आं आंनि जिउनि मोनसे गिदिर थांखि लानो सानबाय बिनिखायनो आं नोंखौ फैगौ बैसागुआव लोगो हमनानै माखासे खोथा फोरमायनो सानदों जोमै आं लासै लासैनो नोंखौ मोजां मोनहांबाय I love you जोमै आरो नों जुदि आं लेंहरनायाव फैयोब्ला आं सानगोन दि नोंनि गोसोआवबो आंनि थाखाय जायगा दङ अख्रां नों आंनो माबा खोथा फोरमायनो नागिरदोंमोन दे बुंदो हाथरखि नोंनि थाखाय आंनि गोसोआव मोजां मोननाय खिलिबाय नाथाय दा बे समाव बर' हारिनि जेंनाखौ साननानै जोंनि हारिनि मोननांगौ मोन्थाय आरो बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दाफुंनो थाखाय आं मोनसे थिरांथा लाबाय मा थिरांथा आं गाबोन आलायारन बुब्लि जानाय लोगो लोगो हाग्रानि आफादाव थुलुंगा होनो हाबहैसै मा नों बेफोरखौ मा बुंदों नाथाय मानो बिसोरो जोंनि हारिखौ गुबुन जौगानाय हारिजों नासयजानाय सोबख'जानाय इनाय खालामजानायखौ नायना थाबाय थानो हानो बर' हारिखौ रैखाथि होनायखौनो आं आंनि धोरोम सानना लाबाय नोंना माबाफोर जायोबा आंहा मा जानांगौ जोंनि इयुनाव सुजुनाय सिमाङा मा जानांगौ हाथरखि नों आंनि मोजां मोननायखौ फोथायोब्ला आं सानसेब्लाबो नोंनि थाखाय फैफिनगोन नों थाथ'दो अख्रां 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 अख्रां
हाथरखि नों बेयाव औ आं नोंनि रैखाथिनि थाखाय मोनसे बेसाद लानानै फैदों नों माना दा खालाम मा बेसाद आफा बोराइ बाथौ आनान गसाइनाव बोर बिनानै लाबोनाय नैबे थाबिसा नोंनि मोदोमाव जेब्लासिम थागोन अब्लासिम नोंखौ जेबो रोखोमनि खैफोद आफोद लहा थिर धातुआ खहा खालामनो हानाय नङा बे आंनि गोसोजों फोथायनानै अबंलावरिनाव बोर बिनानै मोननाय थाबिस बेखौ अराय सम गानबाय था आं नों फैजासिम नेनानै थाबाय थागोन अख्रां आदा गोख्रै खालामदो सम जाबाय थाथ'दो